Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर एसेले जाबाय मा नांगौ बुंनो दङमोन। दा आसाम पुलिसनिफ्राय मोनसे भेकेन्सि फैदों मोनसे प्रजेक्ट। स' बेयाव 1 इयार साख्रि मावनो हागोन कन्ट्रेक्ट हिसाबै आरो डिस्ट्रिक्ट वाइसआव बेयाव सिलेक्शन खालामगोन आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन अफलाइन हिसाबै स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै एसपि अफिसाव नोंथांमोना हैबानो जाबाय। देन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसखौ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ लाबोजोब्बाय आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइस भेकेन्सि आरो एग्जाम आरो रिजाल्ट डेट गासैबो ओंखारजोब्बाय। दा लोगोफोर नोंथांमोना एसएलपिआर बेयाव मोननाय नङा। अफिशियेल नटिफिकेशनखौ दा बेखायनो नोंथांमोना एक्सट्रा लाना फैबाय। दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बुजिगोन। दा फैयो जों बिदिब्ला जों अफिशियेल नटिफिकेशन बेयाव नायनोसै। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन आरो बे पस्टआ जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटर आरो बेयाव 1 इयार साख्रि मावनो मोनगोन आरो बे पस्टआ गासै 321 दङ। दा गासैबो डिस्ट्रिक्टआव दङ गोबाव खालामा जों डिटेल्सखौ नायगोन। दा लोगोफोर बेयाव एग्जाम डेट ओंखारबाय स' बेनिफ्राय रिजाल्ट डेट टाइपिं टेस्ट गासैबो डेटआ ओंखारजोबखानाय जेराव नोंथांमोना जास्ट एप्लाइ खालामनांगौ स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना फिलआप खालामनानै। दा बिदिब्ला एग्जामा माब्ला जागोन स' बे एग्जामा जागोन नोंथांमोननिया दा बेनि सिगां एप्लाइनि लास्ट डेटआ 15 डिसेम्बरावनो लास्ट डेट 15 डिसेम्बर लास्ट डेट अफलाइन स' बेनिफ्राय रिटेन आरो लोगोसे रिजाल्टआ जाहैबाय नोंथांमोना 16 निफ्राय 23 नि गेजेराव मोनगोन आरो एग्जामा जागोन 16 निफ्रायनो जागोन डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन बिनि बागै नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन स' नोंथांमोना कल खालामखागोन बिथांमोना जेब्ला नोंथांमोना एग्जाम थाखाय सर्टलिस्ट जायो स' बेयाव 16 निफ्राय 23 नि गेजेराव होनना बुंदों। देन बिनिफ्राय टाइपिं टेस्टआ नोंथांमोना बेनो जाबाय नोंथांमोननि 24 निफ्राय 28 डिसेम्बरनि सायाव आरो लोगोसे फाइनाल रिजाल्टआ नोंथांमोना 30 डिसेम्बरावनो मोनजोबनांगौ आरो लोगोसे जानुवारियाव नोंथांमोना साख्रि। देन बेनिफ्राय नोंथांमोना माखासे डिटेल्स दङ स' बेखौ नोंथांमोना गाइडलाइन्सखौ डिसक्रिप्शनाव मोनगोन पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। स' दानिया जोंहा भेकेन्सि नायोब्ला डिस्ट्रिक्ट वाइस बजालि 2 दङ बाक्सा दङ 7 पुलिस स्टेसन नोंथांमोना नायना ला। देन बेनिफ्राय जोंहा माखासे डिटेल्स दङ जेरै हमना ला बरपेटा 12 दङ बिसनाथआव दङ 7 देन बेनिफ्राय बङाइगाव 7 काछाराव दङ 12 दङ स' सराइदेउ दङ 6 बेनिफ्राय चिरां दङ 8 पुलिस स्टेसन नोंथांमोना नायना ला। देन बेनिफ्राय दरं दङ 8 दङ धेमाजि 7 दङ आरो धुब्रि 10 दङ। देन बेनिफ्राय डिब्रुगड़आव 14 दङ स' बेनिफ्राय डिमा हासाव 3 दङ गवालपारा 12 दङ स' बेनिफ्राय गलाघाट दङ 10 देन बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा फैयो बिश्वनाथ सारियालि स' नोंथांमोना नुनो मोनदों नै स' बेनिफ्राय गुवाहाटि सेन्ट्रेल बेनिफ्राय इस्ट दङ 28 भेकेन्सि दङ बेयावनो बारा दङ स' वेस्टबो दङ। देन बेनिफ्राय हाइलाकान्दि 8 दङ वेस्ट कार्बि आंलं 3 दङ बेनिफ्राय हजाइ 8 दङ जरहाटआव 9 दङ बेनिफ्राय कामरुप दङ 13 बेनिफ्राय कार्बि आंलं दङ स' बेयाव 8 दङ। देन बेनिफ्राय नेक्स्टआव जों फैगोन 24 सिरियाल थांबाय देन बेनिफ्राय करिमगन्ज दङ 9 स' बेनिफ्राय क'क्राझार दङ 8 दङ पुलिस स्टेसन नोंथांमोना नायना ला काजिगाव क'क्राझार कुसकाव दङ गसाइगाव दङ लखिमपुराव दङ 10 दङ। देन बेनिफ्राय नेक्स्टआव जों नायबावनोसै फैदो गोबाव खालामा स' बेनिफ्राय जोंहा माजुलियाव दङ 5 दङ स' मरिगाव दङ 11 दङ देन बेनिफ्राय नगाव दङ 17 थ' बेनिफ्राय जोंहा नलबारि दङ स' बे जाबाय 7 देन बेनिफ्राय जोंहा दङ मोनसे सदिया स' बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 4 दङ शिबसागराव दङ 10 बेनिफ्राय सनितपुराव दङ 9 स' बेनिफ्राय साउथ सलमारा दङ 5 स' तिनसुकिया दङ 10 बेनिफ्राय अदालगुरि 11 दङ स' बेनिफ्राय लास्टआव दङ बेनो जाबाय नोंथांमोननि स' बे जाबाय नोंथांमोना तामुलपुर अके स' बे तामुलपुरावहाय दङ 3 गासैखौबो लानानै 321 भेकेन्सि दङ। दा बेनिफ्राय जोंनि क्वालिफिकेसना जाबाय एचएस पास खालामनांगोन बेनिफ्राय डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटाराव 6 मान्थसबाबो जागोन बेयाव नाथाय लिरनाय गैया अब्लाबो जागोन। देन बेनिफ्राय इंलिश आरो एसामिस रोंनाय जानांगोन होनना बुंदों टाइपिं खालामनो हानाय 30 वर्ड्स पार मिनिट नोंथांमोना लिरनो हानाय जानांगौ आरो कम्पिउटारावहाय बेखौ बिनाय जादों स्किल टेस्टआव स' बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा सिगांनो मावखांनाय दङ बा नोंथांमोना बेयाव बांसिन चान्सखौ मोनगोन। देन बेनिफ्राय बैसोआ 18 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम 40 इयार्स होननानै बेयाव बुंदों। दा एंगेजमेन्टआ नोंथांमोना कन्ट्रेक्ट जबा 1 इयार जागोन नाथाय उनाव बारायगोन थ' बांसिन चान्स थायो बारायनायनि नोंथांमोनखौ लाफिननो हागौ। दा जायखिजाया नोंथांमोना बेखौ नायग्रोदो स' बिनिफ्राय जायफ्रा इन्टारेस्टेड मोनदों एप्लाइ खालामदो बेनो जाबाय अफलाइन स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनांगोन फर्मआ एप्लिकेसन फर्मआ डिसक्रिप्सनाव दङ डाउनलड खालामनानै साबमिट खालामबानो जाबाय आरो लास्ट डेटआ 15 डिसेम्बर अके स' नोंथांमोना एग्जाम जागोन बेनिफ्राय स्किल टेस्ट जागोन थ' बेनो आरो लोगोफोर नोंथांमोननि आसाम पुलिसनि कन्ट्रेक्ट जब। दा बेनिफ्राय सेलारिया 20,000 पार मान्थ मोनगोन देन बेनिफ्राय 1 मान्थ जानाय लोगो लोगो 3% इंक्रिमेन्ट दङ बारायगोन स' नोंथांमोना मोजां एप्लाइ खालामदो जायफ्रानिकि इन्टारेस्टेड दङ। दा गोदान भेकेन्सि फैनायनि चान्सआ 2023 आव लोगोफोर देन बेनिफ्राय एग्जामा 60 मार्क्सनि एग्जाम जागोन जेराव नोंथांमोना 50% मोननाय जाथारनांगोन 60नि गेजेराव एबा 30 मार्क्सआ नोंथांमोननि क्वालिफाइड जागोन। नाथाय लोगोफोर बेयाव काट अफ थांगोन माखासे काट अफनि गेजेरजों नोंथांमोनखौ सेलेक्शन खालामगोन आरो जायफ्रा मोजां पारफरमेन्स होयो नोंथांमोना बेयाव साख्रिखौ मोननो हागोन कन्ट्रेक्ट जब हिसाबै।